खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आसाम बिधान सभा बिसायख'थि दिनै फुंनि 7 रिंगानिफ्रायनो जागायगोन भट सोनाया। रायजोनि 126 था बियाबाव दिनै बिसायख'थिया खुंजागोन। गासै 31,490 था भट मिरुआव भट सोनाया जागोन। बेनि गेजेराव भट होग्राया 1,25,36,052 सुबुंफोरा हौवा सुबुंफोर आरो बेनि गेजेरावनो 1,25,22,593 आइजोफोर। बिसायख'थिनि थाखाय दिनै गासै सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफ्रा बन्द थागोन आरो दिनै मोनानि 5 रिंगासिमहालागै गासै जौ गलाफ्राबो बन्द थागोन। जुदि नेमखान्थिखौ सिफायोब्ला आयेन बादियै गोख्रों राहा लानाय जागोन। समाजारि बिजोङाव उदालगुरि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'नि दोहोनखौ लानानै नंखायै फोसावनायनि दायाव 4 सुबुंनि हेंथायै दिपेन बर'आ उदालगुरि पुलिस थानायाव केस थिसनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे केस होजानाय सुबुंफ्रा फारियै बिपिएफनि आइटि सेल, कक्राझारनि सुलेमान नार्जारी, उदालगुरिनि सानसुमा रामसियारि, कक्राझारनि लैहोर लैहोर गयारी आरो गुबुन सासेखौ फाख्रिबारिनि मृदुल खाख्लारि होननानै मिथिहोदों। दिनै बिसायख'थि नाथाय बिसायख'थि फोसावदिंनायनि जोबथा सानसिमहालागै राजखान्थिनि हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। बेबादिनो बिसायख'थिनि मैया सानसे सिगाङावनो सदिया बियाबाव सिनायनो हायै सुबुंफ्रा पेट्रल लुनानै सासे बिजेपिनि मावथिनि गारिखौ अर सावनानै सेवहांगार खालामदों आरो बेजों लोगोसे बाख्रियाव थानाय माइजों आबुं बाख्रिखौबो सावनानै होदों। बे सावनानै होजानाय सोद्रोमाया बिजेपियाव गावखौ हेफाजाब होनायनि थाखायनो बेबादि हिंसायारि जाथायखौ मावदों होननानै सन्देह खालामदों। बे हिंसायारि जाथायखौ लानानै नायबिजिरनाया जागायबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। गोमानानै थानाय उन्दै गथ'नि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला गंनै नखरनि बिमा-बिफाया जयै न'निफ्राय गंसे इटा भाटायाव खामानि मावनो थाखाय फैनाय समाव बिमा-बिफाया खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब बिमाफ्रा नुस्लाब मोनै जासे बाहेरायाव ओंखारबोनानै सानै गथ'साया गोमायो। उननि समाव बे गोमानाय सानै गथ'फोरखौ गोबां नागिरसेयावबो मोननो हायाखैमोन, नाथाय मोनाबिलिनि समाव गामिनि खरसे फुख्रिनिफ्राय बे सानैनि मादाव सासेनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। नाथाय गुबुन सासेखौ नागिरनानै मोननाय जायाखै। बे गोमानाय सानै गथ'फोरखौ 5 बोसोर बैसोनि यासिन शेख आरो गुबुन सासेखौ 6 बोसोर बैसोनि सुमन राज होननानै सिनायथि होदों। दामारहादाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। जाथाय जानायखौ उननि समाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायजेनो। दिनै बिसायख'थिया जागायबाय नाथाय बिसायख'थिनि सानसे सिगाङावनो चिरां पुलिसा नांगल भाङायाव सेबनानै गंसे एल्ट' गारिनिफ्राय सानै सुबुंजों लोगोसे 2.13 लाख रांखौ हमनो हादों। उदालगुरि सदर थाना बिनि असि बिथांखौ दिनै लोगो हमनानै गांसे एफआइआर होदों आरो बे क्रिमिनेल माने केस रेजिस्टार खालामनो थाखाय बे एफआइआरखौ होनाय जादों। कारना जाहैबाय जे इलेक्शन कमिशननि गाइडलाइन मथे नमिनेशननि टाइमाव जि एसेट एन्ड लायबिलिटि होनाय जायो बे एसेट एन्ड लायबिलिटिखौ जेरैबायदि नटारि रेजिस्टार खालामनानै होनांगौ बेबायदि होनाय जादों आरो बेयाव जिखिनि तथ्य पाति दङ बे भेलिड, किन्तु जों नुबाय जे डुप्लिकेट माने बेखौ फर्जारि खालामनानै फल्स मोनसे नथि आरो तथ्य बानायनानै बेसेबांबा माने आकाश पाताल डिफारेन्स बेयाव मोनसे तथ्य बानायनाय जादों जे सेभिंसआव 5 कौटि, कारेन्ट एकाउन्टआव 4 कौटि, बङाइगावआव हा दङ, क'क्राझाराव हा दङ, गुवाहाटीयाव हा दङ, ओरै माने जौनि दखान दङ आरो लाइसेन्स दङ, बिनिफ्राय बागानानो 3-4 दङ। दा बेबायदि माखासे तथ्य पाति बेयाव होनाय जादों आरो बे जि फल्स मोनसे माने डकुमेन्ट, फल्स मोनसे प्रपागान्डा ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि आइटि सेला जि दिहुनदों आंनि इमेजखौ मेलाइन खालामनो थाखाय आरो बे मेलाइन खालामनायनि उद्देश्यजों बिथांमोना जि ससियेल मिडियायाव प्रसार खालामदों बेखौ आङो थोंजोङै बेखौ नाकस खालामदों, लोगोसेनो आङो बेखौ सोंखारिदों आरो बे जे सुबुंफोरा बे आइटि सेला जे बेखौ फल्स मोनसे प्रपागान्डा बानायनानै बिथांमोना जे पाब्लिकनि गेजेराव माने आंनि एगेन्स्टआव मोनसे केम्पेइन आरम्भ खालामनो नागिरनाय जि प्रक्रिया बे प्रक्रियायाव बिसोर मालाबाबो साक्सेस जाया। बिथांमोना अलरेडि मिथिबाय जे जेनगोन आरो जेननायनि दुखुआव दा बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों। जायफोरा भेलिड तथ्यखौ नायनो गोसो बिथांमोना आंनि एफिडेभिटआव नुगोन आरो बेयाव बहुखिनि बेबायदि माखासे तथ्य दङ